लाइफ फैबाय आं टाइमा बेसे जाखो सरि दे नोंथांमोनखौ आङो मा होनो नाइनावनो लाइफआव फैगोन होननानै आङो मोनसे पोस्ट होदोंमोन ओमफ्राय एसे लेट जाबाय एसे नङा 15 मिनिट्सआनो लेट जाबाय आरो 15 मिनिटआनो एक्चुअलि आङो एसे आगोलावसो मोनफैदो खै घन्टा जाबाय 1 आवार्स जाबाय आरो आङो 8टासोआव मोनफैदो 8टासोआव मोनफैनानै आङो दुगैनानै एसे फ्रेश जानानै नोंथांमोनजों लाइभ फैनानै एसे शेयार खालामनो होननानै सानबाय आङो जा पोस्ट होदों आरो नोंथांमोना बांसिनानो मिथिखाबाय जानांगौ आंनि बे पोस्टखौ होननानै सरि दे र' नोंथांमोना आंनि पोस्टफोरखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आरो आंनि जुदि बिहाइन्ड दि सिन जितु BTS आंनि शुटिंनि भिडिअफोर बेखौ नायदोंबा मिथिखागोन दिपांकरा सोर बिराद दुखु मोनदों आङो मैयायो माबासो जाबायमोन 10:10 जाबायमोनदां आरोना बेखिनि टाइमावहाय आंथ' थाब उन्दुखाया ओमफ्राय उन्दुयैयावहाय सासे आंनिनो लोगो बियो सोंहरबाय आरोना बिदि दिपांकरनि बिदि फट' होनानै RIP होननानै लिरनानै स्टेटास होसोदों नंगौना नङा बिदि होननानै आरोना ओमफ्राय आं एकदम शक जाबाय मानो होनना बुङोब्ला आं जै दिनखालि जानुवारिनि 1 तारिखाव आङो भैरबकुन्द'आवहाय पिकनिक जानो थांदोंमोन जिहेतु फेमिलि पिकनिक ओमफ्राय बेयावहा बे दिपांकर ओमफ्राय बे जोंनि लोगो आरो दिपांकरनि आरो जोंनि मिउचुअल फ्रेन्ड बिकि होननाय जोंनिथिंनि बे बिकिनि माने बार्थडे दंमोन बे बार्थडेआव आं बिकिखौ बुंहरदोंमोन जे फन खालामनानै आं नोंनि बार्थडेखौ जोंजोंनो सेलेब्रेट खालामदो नोंनि बार्थडेनि थाखाय आङो माबा माबि खालामगोन इदि होननानैहा ओमफ्राय दिपांकराबो फैनो गोनांमोन आरो बेवहाय ओमफ्राय मा जाखो बे बिकिया एसे लोमजानाय बायदि मोनबायनो ओमफ्राय जों थांफैयासै ओमफ्राय थाङासै ओमफ्राय उनावहाय दिपांकरा लिंहरबायनो जानुवारिनि 1 तारिख दिना ओमफ्राय लिंहरनानै जोंनि गारिखौबो नुहुरखाबायनो बिसोरो बेयावहा केमिस्ट्रि मोना पिकनिक जादो इदि होननानै खिन्थु दिपांकरजों बिकिजों जोङो जिहेतु फेमिलि पिकनिक थांदों नालाय जोंहा मामा बाबा आदै मादै इदिनो बाजैमोन आब'मोन गासिबो जों फेमिलि ज' थांनायखाय बिसोर माने जोङो डिस्टार्ब खालामनाय जाहैगोन बिदि होननानै थाङासै आरो आं एकदम मिस खालामबाय आं जुदि लास्ट बेखौ लोगो मोननायमोनब्ला आंनि गोसोआ एसेबाबो गोजोनगौमोन होननानै आं सानो आरो ओमफ्राय बेखायनो आङो दिनै बेखौ गोथाङाव लोगो मोनाखैबाबो आं दिनै बेनि गोथै सहखौबाबो नायहैनाय जाबाय आरो आं बिराद दुखु मोनदों मैया हरावथ' आं एकदम उन्दुनो हायाखै आं बिराद दुखु मोनदों माने आंलाय सानदोंमोन जेनेबा 2020आथ' जिहेतु एसेबां गाज्रि सिटुएसन एसेबां पेन्डेमिक बिदि थांबाय आं सानदोंमोन कि 2021आ जोंनि गासैनिबो जिउआवहाय माने मोजां जालांगोन होनना सानदोंमोन आरो आङो खिन्थु मा खालामनो आरोना उपाय गैया बेनि खाफालाव बिदिनो लिरनाय दंमोन खोमा मा थिक जोंबो दानो बा गाबोननो बा समफोरनो थैनोबो हागौ जेबो गेरेन्टि गैया बे मानसिनि जिउआ थास'लायनि दै होनना बुंनाया एकदम 110% कारेक्ट आरो बिराद दुखु मोनदों आं इमान टाइम स्पेन्ड खालामबाय बिजों ओरैबायदि फ्रि फ्रेंक मानसिना बियो बिराद मटिभेट खालामो माने बिराद मटिभेट खालामो इभेन आंखौ बियो आंनि एसेबां गाज्रि समावबो बियो आंखौ ओरैबायदि मोजां बुजायनानै ओरैबायदि मोजां खोथाफोर बुंनानै माने आंनि गोसोखौ माने इयो मोजां मोनहोनो हादो आरोना आं माने बेखायनो बिराद दुखु मोनदों माने बिराद आं बेखिनि साननैसोआवनो आंनि एकदम आंगो मानसिखौ आं खोमाबाय सानै गोमोरलांबाय आंनि जिउनि आंगोनि मानसिफोरा आरो दाख्लै जोंहा आदैनि फिसाला बेबो एक्सिडेन्ट जानानै थैबाय बे आदैनि फिसालामोनजों एक्सिडेन्ट जाफानाय सासे लोगोआबो बे दिपांकरनि पार्लारावनो थायोमोन एक्चुअलि दिपांकराना ओरैबायदि सासे प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट ओरैबायदि मोजां माने
बिनि खामानिखौ बिराद बाखनायथाव आरो जोंनि उदालगुरिनियाथ' बांसिनानो माने दीपांकर मेकआप आर्टिस्ट होनना बुंबा रावबो सिनायियानो गैया 100आव 99% सिनायो बिराद दुखु मोनदो आरो बिराद दुखु मोनदो दिनै थांदोंमोन आङो बिसाथ' बिमा गैया नालाय बिमाया सिगाङावनो गोमाबाय आं एक्चुअली बिसा न'नि मानसिफोरखौ रावखौबो लोगो मोनफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आं बिसा न'आव थांदों न'नि मानसिफोरखौ रावखौबो सिनायाबाबो बिसानि न'आव थांफेराखैमोनबाबो माने जों बिराद क्ल'जमोन आरो बिराद क्ल'ज आरो बे बिराद मोजां गोसोनि मानसि गासैबो माने जिर' हेटार दङ आरोना बिहा रावबो हेटारानो गैया होनना बुंबाबो भुल जानाय नङा बिराद दुखु मोनबाय आं बहुद माने मा होनो आरो आंहा मोनसे प्रब्लेमा मा आं दुखु मोनबाथाय ना माने गोसोआव साग्रा जाबाय आंहा दहाय बाबाया फन खालामनासो बुंदों आंखौ नों माइनाव नायजा नोङो हार्टनि प्रब्लेम जानो हागौ बिदि होननानै माने आं बुंनो हाया माने बिराद बोरैबा मोनो आं बिखाया सायो आंहा बोरैबा मोनो आङो ओंखायनो बाबाया दहाय कल खालामलायना बुंदों आरो माइनावहाय नोङो चेकआप खालामजा उनफोरावहाय दिगदार जागोन माबा जागोन होननानै आरो जोंहा बाबाया मोनसे खोथाखौ सानबाथाय पुरा माने हल डे हल नाइट सानबाय थागोन दा आं बुंबोबायथ' बिखौ जेनेबा मा होनो आंहा बिदि प्रब्लेम जादो आङो माबा मोनसे खोथाखौ दुखु मोनबाथाय पुरा बिखा सिखा सायोबाबा आंहा मा जादोंथाय होनना बुंबाथाय बे खोथाखौनो सानबाय थायो माने ओरैबायदि बिराद दुखु मोनदोंलै आं बहुत दुखु मोनदों बेस्रा जोंनि सिगाङाव मा बुंदोंमोन मिथिबायना माने बिसोरनि फेमिलिनि कन्डिसनाबो आं एसेबांथ' सिगांनिफ्राय मिथिया बाट दिनै आं थांनानै जिहेतु नुबाय माने बिनि सिमाङा बिराद गिदिरमोन आरोना आंनि सिगाङाव बुंदोंमोन गेमस्रि आङो बिदि आं न' लुगोन आङो RCC लुनो नागिरदों आं फाउन्डेसनखौ खालामखानोसै न'नि इफोरबायदि होनदोंमोन आरो माने बिराद सिमां दंमोन आरो बिराद हार्ड वर्क खालामो नालाय बिराद सिमां दंमोन ओमफ्राय आरो होनसोदोंमोन गेमस्रि आङो बिदि आंनि मेकआपखौ बेबायदि दोनजानाय कारसो बायगोन आङो अमुक तुमुक नोंखौ आं ब्राइडेल फट'शुट खालामगोन माला टाइम दिहुननो हागोन नोङो आंनो खोन्थाहर आयौ बिनि जिथु खोथाफोरा आंनि गोसोआव माने पुरा फायबाय थादो बिराद दुखु मोनदों बहुत दुखु मोनदों आरो नोंथांमोनाबोथ' आंनि भिडिअफोराव नुबायना BTSखौ बहुत नुबाय माहा लोगो मोनदों जोङो आंथ' बेखौ लोगोरि टाइमावनो लोगो मोनदों 2018आव बेनि सिगाङावबो लोगो मोनदों आं जि टाइमाव आङो माबायाव 2014आव आङो उदालगुरि कलेजाव जितिया फरायहैयो बे टाइमावथ' जोङो जेबो मेकआप सेकआप खालामनो रोङा बे टाइमावहाय बे जन्दा होनना बुंनाय सासे पार्लार होयोमोन बियो बिनियावहाय बे थायोमोन ओमफ्राय जों सानोमोन आरो आयु सेंग्रा मानसियानो इमान खानाय गोलाव लायो खानायाबो जि मोजां होननानै सिनायोमोन आरो खिन्थु सोर दीपांकर सोर मा इदि होनना सिनायामोन माने जों सिनायोमोन मा सासे सेंग्रा मानसि पार्लाराव थायो खानाय गोलाव बिराद मोजां बिनि खानाया बिदि होनना सिनायोमोन आरो फार्स्टआवहाय ओमफ्राय बिदिनो जोङो बिदिनो पार्लारफोराव थांबाथाय लोगो मोननानै आरो बिदिनो रायलायो खिन्थु जोंजों एसेबां इदि क्ल'ज गैयामोन आरो जोंनि बिराद गिदिरखा बियो माने जों जितिया कलेजाव फरायो बिदिया बे माने बे पार्लाराव मावखानायमोन आरो खिन्थु दा गावनिनो दङ जिहेतु सिगां गुबुननियाव मावोमोन आरो ओमफ्राय बिराद हार्ड वर्क खालामनानै बेस्रा बिराद साक्सेसबो जालांबाय थादोंमोन लासै गावनो पार्लारबो होलायलांबाय बिराद गिदिर मोनसे पार्लार दङ बिहा उदालगुरियावहा उदालगुरिनि जोंनिथिंनि मानसिफ्रा मिथिखायो दरजायफांलाय ओमफ्राय आरो माजबादावबो दङ बिहा पार्लार बे माजबादाव जिथु पार्लार दङना बेयावहा थाग्रा सासे गथ'आ दाख्लै जोंहानि आदैमोनजों आं पस्ट होदोंमोन ना फेसबुकआवहाय बे जोंहानि आदैनि फिसालामोनजोंनो लोगोमोन आरो बेयावहाय एक्सिडेन्ट जानानै थैबाय बेबो बिराद दुखु मोनदों बे एक्सिडेन्ट जाना जोंहा आदैमोनजों एखेलेगे एक्सिडेन्ट जाना थैनायावबो बियो पुलिस स्टेसनावबो फैदों बिराद माने मा होनो आरो गाबनानै मोदैयानो रानजोब्बाय माने ओरैबायदि माने बहुत दुखु मोनबायलै बहुत जेब्लाबो सानाखैमोन आं बे जे आरो दाबो बिलिभ जायाखै आं मिथिबायना दाबो बिलिभ जायाखै दहाय आं जिथु बेखौ पुरा आङो आर'नाइ बावदो बिबार बावदो बे टाइमाव आं मा सानदों मिथिबायना बे टाइमाव आं गाबनोनो ओंखाराखै माने आं मा सानदों आं माने बेखौ थैयाखै होननासो सानदों दाबो आं थैयाखै बायदि मोनबाय थादों मिथिबायना माने उन्दुना दोङो उनाव सिखारगोन इबायसा मोनबाय थादों आं माने बिराद दुखु मोनदों आरो बेस्रा बिनि बिमाया थानायमोनबा बहुत दुखु मोनगौमोन आरो खिन्थु बिमायाथ' सिगाङावनो गारनानै थांबाय आरो बिमानि स्टेटास बिराद होयोमोन बियो माने आइ मिस इउ मामा इदि होननानै बिराद होयो गावनि बिमानि फट'खौ आं नुवासै देसुन आं लोगो मोनाखै खिन्थु बिराद माबा होयोमोन आरो बियो
Hey, birat dukhu मोनबायलै आं बहुत दुखु मोनबाय आं दाख्लै 31 माबायाव आङो न'आव थांदोंमोन 31 डिसेम्बराव दे ओमफ्राय रयाव होनाङा नोङो Borde spela. मा दंमोनथाय यहाँ पर है 1 मिनिट देग्लाय रुमाव थां Wah, tinggal bang. Tinggal kenal kudu bilang ke. मा होनबावनो बहुत दुखु मोनदों बहुत मानसिनि जिउआ माला मा जागोन रावबो पात्ता मोना बेखायनो आं बहुत भिडिअसआवनो बुङो जे बे साननैसोनि लाइफखौ लानानै जों मालायखौ एसेबां नायनो बानानै मालायजों एसेबां सुथ्र साननानै मा होनगोन रिभेन्स लानानै जेबो लाब गैया लाइफआव मानसिफ्रा बहुत सानो बिराद दादागिरि देखायो आंखौथ' भाई मा होनो आंखौथ' डाइरेक्ट आंनि चेनेलाव बेलेगनि चेनेलाव बा बेलेगनि माबायावहा थांनानै आंनि फारसे कमेन्ट होनायखौ आं जेबो अरजाया किन्तु आंनिनो चेनेलाव आंनिनो भिडिअ फैनानै आंखौ जि गाज्रि कमेन्ट्स होयो माने नोंथांमोननि सिगाङाव आं दा बुंनोनो हाया आरो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होयो आं बिथांमोनखौ सानो आरो माने इदि होननानै सानो आङो जोंनि गोसोआव माथो बिदि गैथारालै मालायखौ एसां गाज्रि बुंनाय माने आंखौथ' जि बायसा बुंहरो माखासे आरो दा नोंथांमोना साननो हागौ जे गाज्रि बुंनायखौल'सो मेनसन खालामदो जों मोजां बुंहरो बेखौ मेनसन खालामाखै अबभियासलि आंखौ मोजांबो बुंहरो आं बिराद बिनि थाखाय आं थेंक इउ सो माच होनो नोंथांमोनखौ आंखौ मोजां मोनग्राबो मानसि दङ गाज्रि मोनग्राल' नङा आं सानो आरो बिथांमोनखौ माने इमान साननैसोनिल' लाइफखौ लानानै मानसिफोरखौ जि गाज्रि होनो जि गाज्रि रायखुमायो बा रायो बा कमेन्ट्स पास खालामो खर'आनो रानाखै आंहा दासो दुगैनानै दुखु मोनबायलै आं बहुत मा होनबावनो आं 31 डिसेम्बरावहाय थांदोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना लोगो हमबोखानोसै बिसोरखौ जमाहै 1 जानुवारियावहा ओमफ्राय बिसोरो मा फेमिलि पिकनिक जादो बिसोरो डिस्टार्ब जागोन होननानै थाङासै आरोना बिराद आखा थाबायलै आं लोगो हमनो इमान लोगो मोनबाय जोङो माहा लोगो मोनखो बे आंनि मायाव मेकआप खालामदोंमोन रिफियाव आंनि जितु जिडि प्रडाक्शननि फार्स्ट मिउजिक भिडिअ रिफि बेयावबो बे मेकआप खालामदोंमोन आरो बिनि उनावहा आजोलि सिख्लायावबो खालामदोंमोन ओमफ्राय मा खालामदोंमोन ओमफ्राय आंनि मिजिं होननाय एलबामावबो खालामदोंमोन बहुत दुखु मोनबायलै आं आरो नोंथांमोनाबो माखासे बिराद कमेन्ट्स खालामदो फेसबुकआवहाय फेसबुकआव नोंथांमोनाबो बहुत कमेन्ट्स खालामदो जे आब' गेमस्रि आं नोंनि BTS भिडिअ नुनानै सिनायदोंमोन दीपांकर दाखौ बिराद गाज्रि मोनबाय आङो अबभियासलि गाज्रि मोनखागोन न इमान हाट्टा इमान मानसिया बिदि जादों बहुत दुखुनि बाथ्रा बहुत दुखु मोनदों आंथ' बहुत ओमफ्राय बोरै जाखो माने मा होनदो बोरै जाखो माने आंबो एक्जेक्टलि एसेबां मिथिया बाट खोनानाय मथेथ' बिसोरो खैथा 8:30 नङाबा 10 मा होनदोंमोनथाय टाइमखौ आं बारा एसेबां माबा गैला आरोना मिथिला बिसोरो भैरब कुन्दनिफ्राय रिटार्न जादोंमोन बाइकजों बिसोर सानैमोन सासेया जाहैबाय हारसा बेबो थैदों आरो बहुत दुखु मोनदोंलै बहुत मा होनो बाइकजों
बिसोर बाइकजों फैदोंमोन लोगोफोरबो दङमोननो बुरजा मानि ओमफ्राय लोगोफोरा माखासेया फैग्रोदोंनो आरो माखासेया उनावबो दंमोननो बेबायदि आरो ओमफ्राय बिसोर सानैमोन सासे हारसामोन ओमफ्राय सासेया गावजों ओमफ्राय सासे हारसा लोगो आरो बिदि सोरो दे बिदिब्ला उनावहाय लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ बाय बाय मोजाङै थाबानो जाबाय पिकनिक जाबाबो नोंथांमोनाबो मोजाङै सालायबानो जाबाय मोजाङै मा होनो जायै लोङै मोजाङै गारि सालायबानो जाबाय माबानो जाबाय ना मोजाङै थाबानो जाबाय बाय